रायजोफोर बरायबाय चेनेलाव फिन खनसेबाव गोबावनि उनाव 1 month जाबायमोन दिनै आं दुब्लियाव फैदों ओरैबादि माने दिनैसो टाइम मोनसिगोन हैट सोरनि एन्जर फान बेलाय नै गोसोआव दंना गोदो उन्दै सानाया नै गोदो उन्दैयाव सायोमोन ना बिबा सोरनि बहा साखो बेखौबा जि मोजां दोनदों दा जियानो जा लोगोफोर इलेक्सना जोब्बाय सोरबा देरहाबाय सोरबा जेनबाय बेखौ लानानै दुखु जानांगौनि खोथा गैला दा गोदान आगान सुरनांसिगोनलाय नङा होमबा रायजो राजाफोर रायजोफोर बरायबाय चेनेलाव फिन खनसेबाव गोबावनि उनाव 1 month जाबायमोन दिनै आं दुब्लियाव फैदों ओरैबादि माने दिनैसो टाइम मोनसिगोन हैट सोरनि एन्जर फान बेलाय नै गोसोआव दंना गोदो उन्दै सानाया नै गोदो उन्दैयाव सायोमोन ना बिबा सोरनि बहा साखो बेखौबा जि मोजां दोनदों दा जियानो जा लोगोफोर इलेक्सना जोब्बाय सोरबा देरहाबाय सोरबा जेनबाय बेखौ लानानै दुखु जानांगौनि खोथा गैला दा गोदान आगान सुरनांसिगोनलाय नङा होमबा रायजो राजाफोर दा ओरैबादि आं गोजोननाय मोन्दों पार्सनेलि जोंनि गोबांनिखि फलोवार्स माने जोंनि फेमिलि एबा आंनि जिनिखि नायगिरि फंबाय बिनानावमोन दाखालि फार्स्टआवनो आसाम पुलिस SI मोनबाय आरो मैया कनस्टेबल मोनबाय दाखालि आरो ADRE मोनबाय ओरैबादि मोजां मोन्दों बिदिनो नाजाबाय थानांगौ आरो नेक्स्टआव गोदान एक्सुवेलि नै नभेम्बर दानाव ओरैबादि बुरजा 20,000तासो पस्ट फैगोन आसाम पुलिस ADRE मेडिकेल APDC गोबां रोखोमनि पस्ट फैगासिनो दङ नोंथांमोना एकदम नाजाबाय था दा आंनि चेनेला एसे बेलेग जायोलै आंना एसे मटिभेसन टाइपबो जायो आरो लोगोसे मालाबा इन्टारेस्टिंबो जायो दिनै एकदम मिक्स दा आङो दंफैयो आंनि जुखाम बागान जेनाखि गायोमोन ना बिनि दुब्लियाव आं दा दंफैयो माने माइआ एसे फिथाइ थायबाय दा आं बेखौनो एसे खोन्थागोन आरो रायजोफोर ओमफ्राय आं ओरैबादि माने बेस्थ' दंमोन दे माने समखौनो मोनाखै आपडेट खालामनो आरो आं दासान्दि 3 चेनेलाव खामानि मावगासिनो दङथ' एबारनिफ्राय नैबे ब्लगिं चेनेलाव आं एक्टिभ थासिगोन ओमफ्राय आंनि बुंनांगौआ बेल' आरो दा गामि ओनसोलाव आं नुदों आरो खोनादों गामि ओनसोलाव दाखालिनि इलेक्सननि खोथाखौ लानानै दाबो गावजों गाव माने मोजां नोजोरजों गावजों गाव माने मोजां रायज्लायलाया रायदावलाया बेबादि दङ आरो बे जाम्बा जाम्बि होनांसिगोन माने बिसोरो एकदम माने सोरबा पार्टिनि फुल फर्मखौनो मिन्थिया UPPL माने मा BP माने मा बेखौनो मिन्थिया बैसोरबादि ओरैबादि गावजों गावनो नायलायनो हायै कन्डिसन दाबो दङ गोरों गोरा बुजिलायनाया मालाय सिरि थाबाय दखान गंसेयाव साहा लोंजाफिनलायबाय एगेन्स्ट पार्टिबाबो पलिटिकेला बेनो टेम्परारि ओंखायनो लाब गैया रायजोफोर जायनाखि एकदम पलिटिकेलखौ एकदम आंगो सानना लायो लाब गैया ओमफ्राय मारै दं रायजो राजाफोर मारै दङ आङो सिगां इलेक्सननि एसे सिगांसो मोनसे भिडिअ खालामदोंमोन गावजों गाव नांलाय खमलाय खालामनाङा होननानै इलेक्सना टेम्परारि दानो जोबगोन होननानै दाथ' जोब्बाय नै दा गावजों गाव गोरोबलायनाय हाबाफारि नङा होमबा आरो मारै दं कमेन्ट्स खालामना दाबाव नोंथांमोना आरो दायो नोंथांमोना नायगासिनो दं आदा फुंखा इउटुब चेनेलाव आङो एकदम एबार एक्टिभ थाफिनसै चेनेलाव मोजां कन्टेन्ट लाबोबावनोसै समानो गोरोबा एक्सुवेलि बेयावनो आङो जुखाम गायदोंमोन दा जुखाम गायनायाव हासारा थाखायो नालाय दा फिथाइयाबो एसे मोजां जादों आरो ओरै ओंखारजोब्बाय नै ओमफ्राय दायो जुदि अक्ट'बर दानाव जुखाम गायोबा जानुवारियाव मोनहैगोन हा बिराद मोजां सावना जानो फाननो मोनगोन आरो बिराद लाब थायो बिगासेयावनो 50निफ्राय 60,000 गाहाम मोनहैगोन लामसाम दाथ' जोंनिया नभेम्बरावसो माइ हागोन नालाय डिसेम्बरनि फार्स्ट सप्तायावसो गायनो मोनो आङो नै ओरैबादि बिथिङै दङ फुरा गोजा आरो फुरा बे माइ गोजा ओरैहाय फुख्रि दङ बाव बिराद ना दङ दैया बियो राना आङो एक्सुवेलि चेनेलाव रायजोफोर आपडेट थाबाय थासिनो एबार नोंथांमोना सप्तायाव खनसेबाबो भिडिअ नुनो मोनगोन दा बेनो आरो आंनि बुंनांगौआ आगानखौ मोजाङै सुरफिनदो पलिटिकेला जोब्बाय पलिटिकेला माने इलेक्सना जोब्बाय आरो आगाना गावगाबागाव सुरफिननांसिगोन आरो साख्रि बाख्रियाव नागिरग्राफ्रा साख्रि नागिरफिननांसिगोनलाय आंनाथ' चेनेला एसे बेलेग टाइपनि जायोलै रायजोफोर मालाबा रायोबो मालाबा कमेडिबो खालामो मालाबा बुजायोबो आं लास्ट मान्थ मोनसे आपडेट होदोंमोन इलेक्सननि खोथाखौ लानानै इलेक्सना फैगौ गावजों गाव नांलायनाङा उनाव जों गोरोबफिनखानांगौ जायो होननानै आरो ओमफ्राय BTCआव साख्रिया माब्ला जाफिनगोन सोंदों आदा गोबां सोंदों आदा माला जागोनलै होननानै फंबायमोन बिनानावमोन रिप्रसेसा जानो फैगासिनो दङ गोसोखौ हमथा माने बारा टेनसन दाजा गोबांथार जोंनि गेजेरावहाय माने फेक भिडिअ बा हयथ' डिमटिभेट खालामना होयो मोनालै साख्रि मोना होननानै आरे मोनाबा मानो मोनखो भाइ 2023आवनो प्रेक्टिस खालामनानै दाखालि आसाम पुलिसखौ मोनबाय
2-3 बोसोर खस्थ' खालामबाय पस्टपन जालाय अखा हालाय गन्डगल जालाय जानानै रिजाल्टखौ मैया दाखालि मोनबायना माबायदि बेसेबां गोजोननाय दं नङा होमबा थिग बेबादिनो BTCनाबो प्रसेसा लासै जागोन दाथ' गभर्नमेन्टआ गोदान जाबाय नालाय एसे टाइम लायो आरो प्रसेस खालामनायावहाय सिगांनि गभर्नमेन्टआ थानाय मोनबा दाहालागै मोनसिगौमोन माथो खालामनो इलेक्सन जाना होबायना गेजेराव आरो जेनबाय दा बेखायनो गोदान प्रसेसआव एसे टाइम लायो आरो दायो नै दासान्दि दिनै खै थारिख दिनैहाय 12 तारिख दाबो डिपार्टमेन्ट वाइसआव EMखौ फोसावथ'वाखै आं खोनानाय बादिब्ला 15 अक्ट'बरावसो फोसावगोन नामा डिपार्टमेन्ट वाइसआवहाय होमबा 15 अक्ट'बर उनावहाय प्रसेस जाफिननानै बिदिनो 30 तारिखनि गेजेराव मोनसे मोजां निउस फैनो हागौ साख्रिनि थाखाय आरो दा आइ हप मोजांनिफ्राय मोजां निउसआ ओंखारबोयो BTC गभर्नमेन्टनिफ्राय आरो जाहाथे ट्रेन्सपारेन्सि साख्रिखौ होयो दानि कारेन्ट गभर्नमेन्टआ आरो दा बेखिनियानो लोगोफोर टेनसन दाजा रायजो राजा नोंथांमोनजों जेब्लायबो दङ दा फुंखा इउटुब चेनेला थैना थाङाखै नायबाय था आरो नेक्स्टआवबो लोगो मोनगोन आरो जुखाम गायनायनि भिडिअ फैथारसिगोनलाय बारा गोबाव गैला आरो मथा मथि नभेम्बरावनो नोंथांमोना मोनगोन माने दायो गायनो हायोबा सावना जानो थाखाय मोजां नाथाय आंना बिदि हा खालि गैया लांदां गैया ओरै गासिबो गय बागान जाजोब्बायथ' बेनोमोन रायजोफोर दिनैनि भिडिअआ ओमफ्राय खबरा मोजां दा नोंहा माला हाबा जायो नोंहा जादो बुरिबाय